थोड़ा आगे जाओ सर, हल्का सा आगे हाँ बस आप बस सब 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 लगा और लगाओ लगाओ सब लगाओ जोंना गेमा चाइनायाव जादोंमोन इमेसानाव गेमा जाबाय 10 वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप एन्ड इयाव more than 5,000 plus players दंमोन ओमफ्राय 53 plus country जोंना इदि माने कम्बेट फाइटिं नङा ओमफ्राय डेमनस्ट्रेशनसो नालाय ओमफ्राय गावबा गाव फारि फारि आरोना ओमफ्राय पइन्ट हिसाबैसो 8.790 8.790 आई बाबा कोच एंड एसोसिएशन एंड आंनि गासिबो सापर्टारफोर खस्थ' खालामनायाथ' खालामदो गोदो आगोलनिफ्रायनो खस्थ' खालामबोबाय थानाय ना आंना इयो फार्स्ट इन्टारनेशनल मेट्समोन आरो बेवहाय फंबाया सिलभारनि मेडेल देरहानो हादों फार्स्ट इन्टारनेशनल ओमफ्राय फार्स्ट मेडेल सेकेन्ड सिलभार जेन'बा दा आंनि फिसाया गुबुन जायगायाव गेलेहैदोंमोन नालाय बेनिखायनो जों न'खरनि आरो गामिनि एसोसिएशननि जानानै जों बरायनो फैदों फिसायादि गेलेनानै सेकेन्ड प्राइज मोनबोदों जों बेखौ गोजोननायबो मोनदों जेन'बा जों बिदिनो खस्थ' खालामनानै थाखा फैसा जमा खालामनानै फिसाखौ जों गेलेनो हगार हरदोंमोन दा जोङो बेखिनि रांखौ खस्थ' खालामना दिहुनदों आरो बिदिनो मोसौ अमा बोरमा फाननानैबाबो जों हरदों खस्थ'नि गेजेरजोंबाबो हरदोंमोन दा जेन'बा बेफोरबायदिनो मोजांनि सायाव मोजां गेलेलांनो हायो जोंबो बेखौ लुबैयो आरो जों इसोरनि सायाव आर'ज खालामो जोंनि फिसाया बिदिनो मालाबाफोर गेलेनो थांबावबा बिदिनो देरहासार जानानै फैथों बिदिनो सरकाराथ' गोजौनि सरकारफोरा जेन'बा सारमोना अननानै जोंखौ गैयि न'खर हिसाबै सहाय होयोबा जों मोजां मोनगौमोन गेलेनायाव दावगाबावनो हाथों दिनै चाइनायाव 10 कम्फु चेम्पियनशिप गेमाव बिथां कमल कुमार बर' बिथाङा दिनै गेलेनानै नैथि बान्था मोननो हाबाय जोंनि हारिनि थाखाय हादरनि थाखाय जोबोद बाख्नायथावना खामानि बेफोरो दा लोगोसेनो बिथांनि देरहानायाव गावनि बिमा बिफाजों लोगोसे बिथाङा फोरमायलांबाय गोबां सापर्टारफोरनि हेल्प दं होननानै नाथाय बेबायदिनो बिथांनि गेलेनायाव आरो इयुनाव जेन आरो दावगाबावनो हायो बिनि थाखाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बिथांनि न'खरनिसिम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट आरो बिदिनो बायदि रोखोमाव हेल्प मोनगोन होननानै जों आसा खालामनाय जायो आरो दा बिथांखौ बरायनो मोननानै जों गोजोननाय मोनदों बेखिनियानो जों गामिनि जानानै फैबाय बिथांखौ बरायनो थाखाय दा गोजोननाय मोनदों